Good morning बयखौबो आं दा मर्निं वाकआव थांगासिनो दङ ओमफ्राय दाथ' फुजा बोथोर नालाय नै मा फिल्म लाबोखो जाय बर' फिल्म नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोना एबार नायफैनो हासिगोन दाथ' फुजा बोथोर नालाय मा फिल्म बा आं खाथियाव लालायला ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नैबेलाय मा फिल्म खांख्राइ गोसो जाबा नायनांसिगोन खांख्राइखौ ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामलांसै होननानै आं फिसा भिडिअ खालामबाय आरो जाबाबो जायाबाबो नायलांदोलाय जानायाथ' जाखाया बेनिखायनो रावजोंबो नायजाया अब्लाबो खालामलांसै दसे सम मोनोब्ला नायदो दे सनाफोर फंबाय बिनानाव बिब' बिदा आरो लोगोफोर सोर नायनो मोजां मोनो दसे सम मोनोबा नायबानो जाबाय दिनैथ' 15 अक्ट'बर जाबाय दिनै बाथौ फुजा स्टार्ट जागोन खोमा 15 to 24 सिम जागोन ओमफ्राय नायफैदो गोजाननिफ्राबो जोंनि रुपहि गामियाव बाजार खाथि लकेलनिफ्राथ' नायबानो सिनायखायो खोन्थालायनाङा थेवबाबो बुंबाय आरो आं साफा सानै गोजाननिबो थानो हानाय बिथांमोना मिथिनाय बायदि नै आंबो एसे हाबनानै नायहैनि राव मा साजायदों दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन बाथौ फुजा मेला नायनो फैसिगोन आरो जोंबो दसे सम मोनोब्ला थ' नायलांदो लोगोफोर मालाय बयबो दखान होगोन होनोसै दखान ना होलायदों मालाय नायहैयाखै ना होलायदों मालाय बेयावहाय नायहैयाखै माने मोजां नुदों मोजां नुदों खमल खारनालाय खोमा नों माबाखांबायथ' खेबदोंमोन आं एबार मोजां माबा सप्तासे गोजोन ना मोजां मोनदोंहाय आदाया माला दंफैयो ना बावनो दंखायोमोन फाय खुसिया दं ए मानैनो खोमा होमबा माबा खुसियानो बेयावबो दै फ्रि बनायसिगोन ब्रा हराव आरो लाइटजोंहाय मोजां नुगोन ना ओइ माबायदि नुथारो जिबौ फैनाय बायदि नुथारो सोरबा बागदावलायगोन बियो जिबौ दङ होननानैहाय मन्दिर सिङाव हाबफेराखै होनदां